गिबियावनो इउपिपिएल हिसाबै थांनाय बिटिसि सरकारनि बारग' लेङाइ बुंथिगिरि मुस्रि नेरसोन बर' बिथाङा जयेन जानायखौ गोजोनै बरायदों आरो जिहेतु बिथाङा जोंनि 32 नं भेरगाव समष्टिनि आरो बे हिसाबै आङो आंनि समष्टियाव बिथाङा गोग्लैनाय हिसाबै आरो जोंनि दोलोआव गोग्लैनाय फैनाय लोगो लोगो आं बिथांखौ साबायखर जासिदों आरो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सन एबा गुबुन गुबुन जिखिनि इलेक्सन फैया मानो बिथांजों जों खौसे खामानि मावनानै जोंनि दोलोखौ जोङो देरहानो हानायनि जि गोहो बेखौ जों रोखा खालामनाय जाबाय होननानै बिथांखो दिनै गाबोननि गेजेराव सेन्ट्रेल अफिस कमिटिनि सासे सोद्रोमा महरै थिसननायनि थाखाय मैयानो जोङो थांखि लानाय जादों। नोंथांनि बियाबाव बिपिएफनि जिथु दैदेनगिरि बा वार्कारफोरा बिक्रम दैमारिमोन बिथांमोनाथ' गोख्रोङै बुंबाय थादों जे बिपिएफआ देरहागोन होनना। बिथांमोना बिपिएफआव बिबान दङना गैया आं मिथिया खिन्थु बिथांमोना ओरैनो बिपिएफनि जानानै बुंबाय थायो नाथाय भेरगाव समष्टिल' नङा नेरसोन बर' बिथाङाथ' भेरगाव डिस्ट्रिक्टनिनो आफादगिरिमोन जाय मोनसे आफादनि आफादगिरियानो ओंखारलाङोब्ला बे आफादा बे दोलोआ बोरै थागोन दा बेखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथियो। सानसे समा बिपिएफआ जोबलांनायनि लामायाव नामा? मथा मथि जोब्बायानो आरो आं बेखौनो खावलायगोन जाय जाय बिथांमोना दिनैसिमबो बिपिएफआव खामानि मावनानै दङ बिथांमोना इयुनखौ साननानै आरो इयुननि राजनिति गोजोनखौ साननानै इउपिपिएलआव बयबो फैनानै खामानि मावनांगौ। सोरबाबा बुंदों जितु इउपिपिएलआ जितु बिपिएफखौ मार्डार खालामनो थांगासिनो दङ। हयथ' मार्डारनिथ' खोथा गैया दिनै इउपिपिएलआ सासन खालामनायावथ' रावबो माने बर' सुबुङा बा ओनसोला जोंहा जौगायालाखैनो थायाखै जौगादों गतिके बेवहाय जायनो राजखान्थि भाबै गोख्रों जायो बेनो सरकार खुंनो हायो दा बेवहाय सोरबा गोख्रों जायोब्ला बेयाव सोरबा मार्डार जायो बिनि खोथा जेबो गैया। बिपिएफनिफ्राय गिनो गोनां गैला नाथायबा गोदान आफाद मोनसे दाबावदों राजखान्थि हान्जा बेखौ रायजोआ बिजिरगासिनो दङ दिनैनि तारिखाव रायजोआ जिहेतु खम समफोरा जोबोद माने बेसेन गोसा दा बेखायनो दिनैनि रायजोफ्रा दिनैनि सुबुङा समखौ ओरैनो बारहोआ। सोरखारि बुंदों बायद'था जादों बिथांमोना इउपिपिएल पार्टिया पलिटिकेल एंगेलनिफ्राय खुनु मदद मोनैयाव बिथांमोना दानो गोनां जादों होनना बुंदों। एंगेलि पलिटिकेलि सापर्ट मोनाब्ला राजनिति दानांगौ होननायनिथ' जेबो गैया बिथांमोना माबाफोर जादोंमोनब्ला सावरायोब्लाथ' जेबो गोनां माने असुबिदा जायामोन होननानै आं सानो आरो अल्टारनेटिभ पार्टिनि जाय आफादगिरि बिथाङाथ' बिपिएफनिसोमोन ना थ' बिपिएफआव थाखानाय हिसाबैथ' इउपिपिएलनिफ्राय बिथाङा आरो जोंनियाव मा माने असुबिदानि थाखाय बा सुबिदानि थाखाय सावरायनो गोनां दंबावो बिथाङानो सासे बिपिएफनिनो नेहाथारिमोन गतिके बे हिसाबै जोंहा जेबो बुंनांगौ गैया। ANM GNM नार्सिं आरो पेरामेडिकेल कर्स लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरियाव डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों ANM GNM नार्सिं आरो गुबुन गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। अदालगुरि सहरनि ब्रह्मसेबा आश्रमनि साखाथियाव थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव ANM आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology, BSS Diploma in General Healthcare Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, नार्सिं एसिस्टेंट आरो फिजियोथेरापि कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो। लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545 8473853693 एबा
6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला अदालगुरिनि DC कर्ट रड बैग्रिगुरि जोंसार क्लाब PD अफिसनि साखाथियाव थानाय BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव फैनानै थोंजों सोलाद लाफैनो हागोन।